दिल्लीनि सुबुंफ्रा सान हर बानाय गैया मेंनाय गैया खामानि मावनानै गाव गावनि नखराव गोजोन सोरां लाबोनो नाजायो। नाथाय बिनिनो उल्था दावरावा मावो। नायलांदो नोंथांमोन दावरावा सोर। बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय स्वार्थनि थाखाय दुगामारा खोथाखौ गिदिर गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुंबा सोगोमनो नागिरनाय बेफोरखौ ज्राब दाननांगौ। एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आब्रुथि गैयै। बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि बिटिआर नाम लाबाय थायो राइटिं पेडआव नुयो माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे बिटिआर बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां। आं खावलायो गुरै खावलायो। मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ बेखौ। आं जेলত যাব লাগে আকৌ গৰু মাংসৰ কাৰণে আপোনালোকে দিছিলে এবাৰ সাংবাদিকে দিছিলে মামাই দিয়া নাছিলে গতিকে এবাৰ মামাৰ কাৰণে যাম এতিয়া জেলত যাব লাগে কিন্তু আমি গৰু মাংসৰ হোটেল আমি চলাই যাম যদি এইটো নহয় আমাৰটো আজমিৰ হয় কিন্তু চলাই যাম যি হয় হ'ব চলাই যাম যি হয় হ'ব আমাক জেলত দিব এতিয়া এবাৰ সাংবাদিকৰ কাৰণে কৰিছে এবাৰ মামাৰ কাৰণে জেলত যাম হ'ব 100 राङा सोलों जायो मा 100 बुङो 100 बुंब्रा इंलिसनि रोखा रोखा आं बर'नि बाथाय एसे कनफ्यूज जायो। आदानि खोथायाव मोनसे खोथा गोसोआव फैदों आंहा। गोदो आं बर' मिडियाम फरायजेनब्ला जेब्ला आं फरायबाय थायो अब्ला आबौआ खाथियाव जिरायनानै बुङोमोन जेब्ला आं बर' मिडियामनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 2 लाथिख' 20 2 2 22 9 लाथिख' 90 9 9 99 7 1 7 11 बेबायदि फरायब्ला बियो बुङोमोन मा घन्टा लेखा फरायनो जाखोबालाय 7 1 7 सेरसे 7 2 7 सेरनै 9 9 99 2 लाथिख' 20 2 गुलायबाय गानफिनलायबाय 20 लायबाय सुथलायबाय बे मा लेखा फरायनो जाखोबालाय होननानै बेबायदि बुङोमोन। गोदो जोंनासो बांला माइडियाम फरायब्ला 1 1 11 1 2 12 1 3 13 बेबायदि जोंनासो मोजांमोन। दानालाय नोंसिनालाय मा जानला मोनला फाग्ला फाग्ला बुंग्रानोलाय। जेखि जाया मानो जोंनि बर'नि अनजिमा साननाय रावथ' बेखौ जों नेवसिनो नाङा। आंबो नेवसिनाय खोथा बुङाखैब्रा उन्दै समनि जाथाय गोसोआव फैनायखाय खोन्थादोंसो आं। हावनि रुबिलाल दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों लोगो हमो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टीम आरो जोंहा सानै एमपि लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दङमोन। गुबै मोनथाम जाहोन दङमोन आरो बे गिबि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिरुनि जुथुमा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां बे जुथुमायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होदों जे बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन जेराव 2-3 लाख रायजो राजा बा सुबुङा बाहागो लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव ओरै जागोन नोंथांनि फेसबुक पेजआव जों नुयो जों बिदि जाग्राबो नङा। जोंनावबो मोनसे गोसो दङ जोंबो मोनसे चेलेन्जजों फैनाय जोंबो खस्थ'यै देरनाय जोंबो आबसु खालामबोदों आंबो आबसु मावबोदों आहाबो मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स दं। आं नोंथांमोननि संगठननि बे हेंथा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो जेबो खालामनो हाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौजों आबसुआ थावरिनानै दंमोन बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय स्वार्थनि थाखाय दुगामारा खोथाखौ गिदिर गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुंबा सोगोमनो नागिरनाय बेफोरखौ ज्राब दाननांगौ। एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आब्रुथि गैयै। गोदान दिल्लीयाव जेरैबायदि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मार्क होनाय दङ लामा दा बेबायदिनो इउएन ब्रह्म मार्क बा इउएन ब्रह्म माने फ्लाइअभार बा जायखिजाया मोनसे बिथांनो मान होनानै बे मुंखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों। खेबसेनो रोखा फिननाय होदों जे फ्लाइअभार जा बा लामा जा मार्क बिथाङा बिनि थाखाय सिद्धान्त लानानै मोनसे अनार होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। थामथिया जाहैबाय जे 2020 27 जानुवारिनि जि बर' गोजोन गोरोबथा जि बिटिआर एग्रिमेन्ट बिनि जि गुबै जि क्लज दङ बे क्लज मथे 125 6 शिड्युल जि एमेन्डमेन्ट एक्ट आरो बे एक्टनि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट एडिसनेलि बेखौ बांहोनाय जोंहा जिखिनि माने भिलेज लेभेल आरो मिउनिसिपाल लेभेल जि काउन्सिल जि माने मोनसे सेटआप लकेल बडि जि बानायनाय आरो गुबुन गुबुन जिखिनि माने 6 शिड्युलनि जि एमेन्डमेन्टनि गुबै खोथाफोर बेयाव दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनायनि थाखाय जोङो दाबि दैखाङो। खारन दा विन्टार सेसन पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ आरो नखर मन्त्रि बिथाङा खोथा होबाय जे फैबाय थानाय
जानुवारि दाननि लास्ट आरो फेब्रुवारि दानाव जे बाजेट सेसन जागोन बे बाजेट सेसनाव 125 जे सिक्सुरेल एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनाय जागोन आरो बेखौ बिल पास खालामनाय जागोन बेयावनो लोगोसे दङमोन जोंहा जे बिटिआरनि जे फाइनान्सियेल अट'नमिनि बाथ्रा जे फाइनान्सियेल पावार सेन्ट्रेलनिफ्राय काउन्सिला थोंजोङै मोननांगौ स्टेटनिफ्राय जि मोनो बेथ' मोनखागोनखा जोंहा गावनि रेभिनिउ जि दङ बे दंखायो खिन्थु सेन्ट्रेलाव आरमार्क जानांगौ आरो बे फाइनान्स कमिसनाव आरमार्क जानायनि जि प्रभिजन बेनि मेटारखौबो जोङो नखर मन्थ्रि बिथांनो जोङो दाबि दैखां सेक्सुरेलनि लेभेलावबो डिसकासनाव दङ आरो बेखौ बिथाङा मोनसे सिद्धान्तनि गेजेरजों बिटिआर काउन्सिला गावनो हारसिङै सेन्ट्रेलनिफ्राय फान्डनि गेजेरजों सोलिनो हानाय बे बेबस्थाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों गुबुन फारसे कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि मेटार 30 बोसोर जाबाय जोंहा मोननै एकर्डआव बेयो लिरनाय दङ आरो हिलनि थाखाय बर'फोरखौ एसटि हिल होनांगौ प्लेनाव कार्बिफोरखौ प्लेन होनांगौ बे बेबस्थानि गेजेरजों जि एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बे खोथाखौ जों बिथांनो प्लेस खालामबाय आरो बिथाङा बिनि सायाव मोजां डिसिसन होगोन होननानै जोंनो खोथा होदों दा बेखायनो जोङो आसाबादि एनडिएफबिनि रिलेटेड जिखिनि जोंहा दाबिफोर दङमोन जों बेयाव दैखांदों जेलाव थानाय एनडिएफबि जोंहा केस उइथड्र जानांगौ जेलाव थानाय एनडिएफबिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ केस उइथड्र खालामनांगौ मार्टियार फेमिलिनो 5 लाख करि रां होनांगौ आरो रिहेबिलिटेसननि जि लास्ट पेकेज दङ बेखौ गोख्रै दिहुननानै होनांगौ बे मोनब्रै दाबिखौ जों बिथांनि सिगाङाव लाखिदों दा बेखायनो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इन्स्टिटिउसन जोंहा 1500 कोटि थाखानि जि पेकेज बे पेकेजखौ फाउन्डेसन ले खालामनाय बा बेखौ गायसननायनि थाखाय नखर मन्थ्रि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बे हिसाबैनो खोब गोख्रैनो जोंहा जिखिनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बाखि इन्स्टिटिउसन दङमोन डेभेलपमेन्टेल पेकेज दङमोन बेखौ जोङो मोनगोन होननानै जों आसाबादि आरो दिनैनि रायलायनाया जथेस्थ' ओंथि गोनां फिथाइ गोनां जादों आरो बे मोनसे एक्सन ओरिएन्टेड डिसकासन होननानै जोङो दिनै रायलायनायखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो फोथायदों गोजोन्थों